खुलुमबाय एडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय फंबाय बिनानावमोन आं अमृत खेरखातारिया फिन दिनै सोंनाय फिननाय आयदाखौ लानानै फैफिनबाय। दिनै सोंनाय फिननाय आयदायाव भारत उदांस्रि सोमावसारनायनि माखासे सोंथिफोरखौ जथायनानै बिनि फिननाय होनो नाजानाय जादों। दिनैनि सोंनाय फिननाय आयदानि 28थि खोन्दोखौ फैदो बिदिब्ला जागायनोसै। गिबि सोंथि भारतनि गिबि इंराजि रादाब बिलाइया मा? भारतनि गिबि इंराजि रादाब बिलाइयानो जादों दि बेंगल गेजेट। दि बेंगल गेजेटआनो जादों इंराजि रावनि गिबि रादाब बिलाइ। नैथि सोंथि महात्मा गान्धीनो सोर महात्मा बिमुं होदोंमोन? महात्मा गान्धीनो रबीन्द्रनाथ ठाकुरा महात्मा बिमुंखौ होदोंमोन। रबीन्द्रनाथ ठाकुरानो जादों जोंनि संबिजिरारि मेथाइ लिरगिरि। थामथि सोंथि सोर उदांस्रि सोमावसारगिरिखौ पान्जाब केसरी होननानै मिथियो? पान्जाब केसरी होननानै लाला लाजपत रायखौ जों मिथियो। ब्रैथि सोंथि गद्दार पार्टीखौ सोर दैदेनदोंमोन एबा गद्दार पार्टीनि दैदेनगिरिया सोरमोन? गद्दार पार्टीनि दैदेनगिरिया जादों लाला हरदयाल। बाथि सोंथि सारे जहाँ से अच्छा बे मेथाइखौ सोर रनसायदोंमोन? सारे जहाँ से अच्छा बे मेथाइखौ मोहम्मद इकबालआ रनसायदोंमोन। दथि सोंथि 1914आव एनि बेसेन्टआ मा रादाब बिलाइखौ दिहुनदोंमोन? 1914 मायथाइयाव एनि बेसेन्टआ निउ इन्डिया रादाब बिलाइखौ दिहुनदोंमोन। स्निथि सोंथि आलिगड़ मुस्लिम इउनिभारसिटिखौ सोर गायसनदोंमोन बा आलिगड़ मुस्लिम मुलुगसोलोंसालिखौ सोर फसंदोंमोन? फिननाया जादों साइद आहमेद खान। दाइनथि सोंथि इन्डियान नेशनेल कंग्रेसनि गिबि आफादगिरिया सोरमोन? इन्डियान नेशनेल कंग्रेसनि गिबि आफादगिरियानो जादों W.C. बेनार्जी एबा उमेश चन्द्र बेनार्जी। बे आफादखौ 1885 मायथाइयाव दानाय जादोंमोन। गुथि सोंथि ग्रेन्ड ट्रांक र'डखौ सोर लुदोंमोन? ग्रेन्ड ट्रांक र'डखौ जों बयबो मिथिगौ बे र'डखौ लुदोंमोन शेरशाह सूरीआ। जिथि सोंथि सोरखौ प्रिन्स अफ मार्टियार्स बुङो? जों बयबो मिथिगौ प्रिन्स अफ मार्टियार्स होननानै भगत सिंखौ मिथिगौ। भगत सिंआ सासे फ्रिडम फाइटार एबा उदांस्रि सोमावसारगिरिमोन। जिसेथि सोंथि महात्मा गान्धीनि राजखान्थि फोरोंगिरिया सोरमोन एबा पलिटिकेल गुरुआ सोरमोन? महात्मा गान्धीनि राजखान्थि फोरोंगिरिया जादों गपाल कृष्ण गखले। जिनैथि सोंथि जालियानवाला बागनि बुथारग्लुंनाय जाथाया माब्ला जादोंमोन? बे जाथाया 1919 मायथाइयाव जादोंमोन आरो बै मायथाइनि 13 एप्रिल खालाराव बे जाथाया जादोंमोन। दुखुनांथाव जालियानवाला बाग बुथारग्लुंनाय। जिथामथि सोंथि इंक्लाब जिन्दाबाद स्ल'गानखौ सोर होजेनदोंमोन? इंक्लाब जिन्दाबाद स्ल'गानखौ जों बयबो मिथिगौ मौलाना हर्षद मोहनीआ होजेनदोंमोन आरो बेखौ बांसिनै फोसावसिनदोंमोन भगत सिंआ बा भगत सिंनि खुगानिफ्राय बांसिन खोनानो मोन्दोंमोन। जिब्रैथि सोंथि सोरखौ भारतनि आयरन मेन होनना बुङो? जों बयबो मिथिगौ भारतनि सरदार वल्लभभाई पटेलखौनो आयरन मेन एबा लहा सुबुं होनना मिथिगौ आरो बिथांनि मुसुखायानो बयनिख्रुइबो जौसिन जानानै दङ जोंनि दा हादोराव। जिबाथि सोंथि भारत नागार सोमावसारनाया माब्ला जागायदोंमोन? भारत नागार सोमावसारनाया 1942 मायथाइनि
8 आगष्टनिफ्राय जागायदोंमोन आरो महात्मा गान्धीया बेखौ दैदेनदोंमोन। 16थि सोंथि रामकृष्ण मिशनखौ सोर गायसनदोंमोन एबा सोर फसंदोंमोन? रामकृष्ण मिशनखौ स्वामी विवेकानन्दआ गायसनदोंमोन। 17थि सोंथि भारत नागार सोमावसारनायनि स्ल'गाना मामोन? भारत नागार सोमावसारनायनि स्ल'गाना जादों डु अर डाइ। डु अर डाइआनो जादों भारत नागार सोमावसारनायनि स्ल'गान। 18थि सोंथि भारतखौ खावनै बोखावनाय समाव भाइसरयआ सोरमोन एबा भारतखौ बोखावनाय समाव भाइसरयआ सोरमोन? बिथाङा जादोंमोन लर्ड माउन्टबेटेन। 19थि सोंथि नेताजि होननानै सोरखौ बिमुं होयो? जों बयबो मिथिगौ नेताजि होननानै नेताजि सुभाष चन्द्र बसखौ मिथिगौ। जोबथारनाय सोंथि एबा 20थि सोंथि सोरनि जोनोम सानखौ गथ'सा सान फालियो एबा चिल्ड्रेन डे फालियो? जों बयबो मिथिगौ पन्डित जवाहरलाल नेहरू बिथांनि जोनोमखौनो बा बिथांनि जोनोम सानखौनो चिल्ड्रेन डे एबा गथ'सा सान फालियो। फंबाय बिनानावमोन दिनैनि सोंनाय फिननाय आयदाया बेखिनियावनो जोब्बाय। उननि समाव गुबुन गुबुन आयदाखौ लानानै नोंथांमोननि सेराव आं फैफिनबावगोन। गोजोन्थों।